बेवहाय गासै 800निख्रुइ बांसिन नखरा बेनिफिट जागोन। कैडेस्ट्रियल सार्वे जायाखैमोन, ओंखायनो बिनि मेप बानायनो हायाखैमोन आरो डिमार्केशन खालामनो हायाखैमोन। दा बे ड्रोन सार्वे जानायनि उनाव रुनिकाटानि नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे जिखिनि माहारिफोर दङ, बे ओनसोला रेभिनिउ ओनसोल। दा बेवहाय गासैबो लेन्ड पाट्टाखौ मोननो हागोन आरो बियो मोनसे पार्मानेन्ट सल्युसन। जोङो 2 बोसोराव जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM बिथां अफिसार जों गासैबो रायलायनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे जेंनाफोरखौ बोरैहाय पार्मानेन्ट सल्युसन खालामनो हायो बिनि लामाफोरखौ जोङो बरनगासिनो दङ आरो दासिम 4000निख्रुइ बांसिन फेमिलिया हानि पाट्टा बा हानि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हाबाय। जोङो आसा फारिदों फैगौ बोसोरनियाव आरोबाव गोबां जों खालामनो हागोन। जोङो दाख्लै बावैसो 7000निख्रुइ बांसिन चिराङाव हानि पाट्टा होनाय जादों। बाक्सायावबो 5000नि बांसिन रेडि जाना दङ, उदालगुरियावबो रेडि जानानै दङ। आं मिजिंथिदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव जोङो जेंनाफोरखौ फोजोबनो हागोन आरो बिनिखायनो जे थांनाय 17 बोसोराव BPFनि समाव बिथांमोना इलेक्सन फैयोबा हा होनो होननानै रायजोफोरनि भटखौ लायो आरो थगायो, आरो इलेक्सन फैयोबा हा होनो आरो रायजोफोरखौ थगायो, बेबायदि खालामबाय थादोंमोन। नाथाय जोंनि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ थगायनो थाखाय फैयाखै, जोङो पार्मानेन्ट सल्युसन खालामनो फैदों। नंखायनो जिखिनि हानि जेंना दङ, जोंनि माहारिनि हानि जेंना आरो गुबुनफोरनि हानि जेंना, आयेनगत भाबै जेखौ जों फोजोबनो हायो, जों सल्युसन खालामनो हायो, बेखौ थाबैनो जों सल्युसन खालामगोन। हाग्रा ओनसोलाव थानायफोरनि सायाव हाग्रा ओनसोलनि जेंनायाथ' जोबगोन, बारा गोबाव गैला, मेक्सिमाम जेंनाया जोबगोन। खालि माखासेया गोदान हाबनाय दङ, बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामदों जे गोदानै हाग्रा दाननो नांला, गुबुन जायगायाव बिथांमोननो जायगा होनाय जागोन। जायफ्रा हा गैथारा बिथांमोना फैनानै जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लोगो हमफैनांगौ, बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होनाय जागोन। नाथाय गोदान जाहाथे हाग्रा एवस्राङा, बाखि जिखिना FRA फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि मोन्थाइखौ मोनगोन, बिथांमोननो जोङो गोबाव खालामाजासिनो थाबैनो हानि मोन्थाइखौ होजोबगोन। आच्छा, बर' हारिजों जारिमिन गोनां जे फुंखा ओनसोलनि जे माखासे आइजोफोरखौ दिनै गेस्ट हाउसाव लाना सावरायनाय जादों। दिनै बिथांमोननि आङो गोबाव समनि उनाव बिथांमोननि खौरांखौ लादों। बिथांमोननि न'खरनि अबस्थाया मोजां नङा। बिथांमोननि न'खरनिफ्राय सोरखौबा साख्रिफोर होनो हायो नामा, लेखा फरायनाय दङ नामा, बेफोरखौ जोङो दिनै खौरांखौ लादों आरो बेजों लोगोसे जों थांखि लानाय जादों बे भिक्टिम जिखिनि दङ बै भुमकानि, बिथांमोनखौ जोङो सनमान होनानै बिथांमोननो गंफा न' लुना होनाय जागोन आरो बिथांमोननो थांना थानायनि माखासे राहा लामाखौ खालामनानै होनाय जागोन। दा बे थांखिखौ जों लानाय जादों आरो गुबुनफोरनि थाखायबो जोङो माखासे थांखि दङ, पर्यायक्रमै बेखौ जों मावलांबाय थागोन। नाथाय भुमकानि जि दुखुनांथाव जाथाय, बिनि भिक्टिमफोरनिखौ देग्लाय बोसोराव जोङो फैगौ 6 दाननि गेजेरावनो बिथांमोननि नैबे जेंनाखौ जोङो थाबैनो सुस्रांनानै होगोन। हानि मेलाखौ हा मेला होनाङा, बेबायदि होयोब्ला मोननाङै मानसिफ्राबो हाखौ मोनगोन, माने खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों, बेनि सायाव मा बुंगोन सारा? मोननाङै मानसिनो जों हा होनो नागिराखै, हा मोननाङैया हा मोना, मानोना आयेनासो हाखौ होयो। मेला खालामबाबो बे आयेनजोंसो होगोन, मेला खालामाबाबो आयेनजोंसो होगोन। नाथाय बिथांमोना मा जाबाय, जोंनि माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखै, गुबुन माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखैमोन। दा दिनै जोङो जोंनि माहारिनिखौ फोजोबनो सानदों, गुबुन माहारिनिखौबो आयेनगत भाबै जिखिनि हायो बेखौसो जोङो फोजोबनो सानदों। दा बिथांमोना गोदानै जोंखौ फोरोंनो नाङा, मानोना 17 बोसोराव बिथांमोना जोंनि हारिखौबो थगायलांबाय, गुबुन हारिखौबोथ' थगायखाबाय। बिनिखायनो अबर' जानानै बेसेबां दाङाबाजि बायदिसिना थासारि जाबाय, MP जोङो सेजाबाय, बे थासारिफोरा फैदों। दा दिनै बिनिखायनो जोङो नायदों, बिजिरदों, मानोना जोंबो सोमावसारनाय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय हारिनि बाथ्राखौ जोंबो मिथिगौ। दा नंखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों सानै हयै मावलांबाय थागोन। बिबुंथि मोनसे खोनाबावदों सार, बिथांमोननि दोलोनिफ्राय जायफ्रा नैबेयावहाय हा मोननांगौ बिथांमोनखौ फैहोआखै होनना खोनादों सार, बे जोबोद माने मा होनगोन बेखौ, हस्टिया पलिटिक्स होनना बुङो। माने मा होनो, जोबोद माने साज्रां राजखान्थि बियो, जे सोरनिबा मिटिङाव थांनो होआ, सोरनियावबा फैनो होयो, हा लानो नाङा, हा लानो नांगौ। बे रायजो राजाफोरखौसो माखासे बिथांमोना भिक्टिम खालामनाय जादों। दा नंखायनो आं रायजो बिथांमोनखौ खावलायदों, जुदि सोरबाया सानदोंबा जे UPPLनि समाव दानि सरकारनि मानसिफोरनिफ्राय हा लाया, उनाव लागोन, BPFआथ' मालाबाबो फैनाय नंला। बिथांमोननिया पार्टियानो जोबसिगोन लासैनो। साननैसो एसे ओरै बिथांमोना खालामबाय थादों, लासैनो नुगोन जे BPFनि दखानानो बन्द जासिगोन। ओंखायनो बिथांमोननो जुदि हा नाङाबा जोंथ' बुंनांगौ गैया, जोंथ' होगोन बयनोबो, जिखिना मोनो बेनो जों बयनोबो हाखौ होगोन, नांगौबा न' थांनानै होनानै फैगोन। थेंक इउ। जोंनि मोनथाम गामि, पश्चिम गलाजार, ओमफ्राय उत्तर रुनिकाटा, मोनसेया मा गामि मोनलाय, मदाति, बे मोनथाम गामिनि 817टा न'खरा दिनैसिम हानि जुरिब जायैनि जाहोनाव
बिथांमोना लेन्ड हल्डिंबो गैयामोन बिथांमोननियाव मियादि पाट्टा जेबो गैयामोन जायनि जाहोनाव बिथांमोना एडमिसन बायदिसिना गोबां अफिसियेल खामानियावहाय जेबो मावनो हायामोन बेखौ बे 75 बोसोरखौ जिबायदि सैसोनो गोनां जाबाय जोंनि सरकारा जोंनि जि इस्ताहार पत्र बेवहाय जोङो बाथ्रा होखानाय बायदियै हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय हानायमानि नाजादों जोङो मोनसेल' बाथ्रा खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ जों रायजोनि सरकार जोंनि सरकारा रायजोनि खामानि थाखाय मावनो थाखाय राजि नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो दुखु मोनदों बिपिएफनि सोरबा मानसिफ्रा दालाल होननानै बुंनांगोन बिपिएफनि जानानै दालाल मावग्रा हयथ' बिपिएफनि लिडारफ्रा बुङाखैबो जानो हागौ माखासे दालालफ्रा बुंदों खोमा जे जोंनि बे हालामावहाय हानि जुरिब खालामनो नागिरनायखौ फेरेंगाया हाया प्रमद बर'आ हाया बिसोरनि दिनाव हा मोना थांनो नाङा होननानै फैनो बादा होनायासो दुखुनांथाव जोंनि मानसिनो जोंनि हारिनो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नाजादों बे बाथ्राखौ बादा होनाया इनिख्रुइ गाज्रिसिन राजखान्थि मुलुगाव थानाय नङा खोमा बा गैया खोमा होननानै आं सानो नोंथांनि आखाइनिफ्राय हानि पाट्टाखौ लाना नाङा होनाया बेयाव गाहायै मा ओंथि गोनां थायो राजखान्थिनि बेन्दों माने जाम्बाखौ जेब्लायबो जाम्बा दोननो नागिरो मूर्खखौ जेब्लायबो मूर्ख दोननो नागिरो खिन्थु गावसोर जे लिडार जानानै समाजखौ दैदेननो नागिरदों बिसोरसो मूर्खनि सिनायथिखौ होनो थांगासिनो दं बे ओनसोलनि जेंनाया माब्लासिमाव जागोन सार बेथ' दिनै सार्भे जाखाबाय दिनैनो सार्भे जागोन मोनसे गामि आरो मोननै गामिखौ अफिसियेलि खालामबाय थासिगोन बिनिफ्राय मण्डल सार्कल अफिस बिथांमोना मेप जाखांनायनि उनाव गावबा गाव हानि सिमनाखौ बानायनानै बिथांमोननि हाखौ मियादि खालामनानै होगोन बेफोरबायदि राजखान्थियारि खैसारनि बाथ्रायाव रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रां जानानै गासैबो गाज्रि थुनज्लायग्रा समाजनि जोलैनि हांगार बायदि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरनिफ्राय समाजा जानगारना थानांगौ बेफोरबायदि मानसिफोरनिफ्राय थुलुंगानायनि थाखायनो जोंनि फिसाफोरखौ जोङो ड्राग्स मुक्त खालामनो हायाखै जोंनि फिसाफोरखौ जोङो जुवानिफ्राय बोखांनो हायाखै जायनि जाहोनाव जोंनि समाजा गोरों समाज ग्लबेल मुलुगावहाय जोंनि समाजा दाबो ड्राग्स जुवाजोंनो गोदोनानै थायोब्ला जों बेसेबां जौगालांनो हागोन आरो बेफोरबायदि पलिटिशियानफ्रा दैदेनगिरिफ्रा हारिनि मा मावगोन गावबा गाव बिसार खालामनायनि सम फैदों बेथ' आरो दुखुनांथावानोसै गोबां आंथ' आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दङ हाग्रामानि लिडारफ्रानो हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफनि लिडारफ्रानो गोबाङा हादान दानगासिनो दङ आंनाव प्रमान दङ सोरनि हाया सोरनि बेसेबां जिपिएसनि सिङाव दङ आंनाव दङ आरो बिसिनियावथ' नै दा 20,000 हेक्टर बिसोरो साहा बागान बानायदों बेखौ रिकभार खालामनानै सरकारनि सिङाव लाबोनो नागिरदों साननैसो उनाव मोननो हागोन